दे नोंथांमोना 6 खालाराव जि नोंथांमोननि जानो गोनां हाबाफारिखौ मानि थाखाय नोंथांमोना दोनथ'नाय जाबाय? खुलुमबाय। आङो बर' सुबुं जथाय आफादनि गाहाय लिंथुमगिरि हिसाबै मोनसे बाथ्राखौ लानानै आङो फोरमायफिननो दंदों। बेनो जाबाय थांनाय 6 डिसेम्बराव बर' सुबुं जथाय आफादनि लोगोसेयैनो बिमा गौतमनि मोनसे सावरायमेल लादोंमोन। नाथाय बे सावरायमेला माखासे जाहोननि थाखाय जाफुङाखिसै। जों बयबो मिथिखागौ ससियेल मिडिया बा रादाबो नुदों दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' लोगोसेयैनो लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारि आरो बेजों लोगोसेयैनो बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांनि माखासे टीम थांनानै दिल्लीयाव थांदोंमोन। दिल्लीयाव थांनानै भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौ लोगो हमहैदों आरो बेहाय लोगो हमनानै बिटिआर सुक्तिनि गोबां दफाफोरखौ मावफुंनो थाखाय सावरायनाय जादों आरो लोगोसेयैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे जथुमा जागोन। बे जथुमानिबो गाहाय आलासि हिसाबै बिथांखौ लेंहरदों। बिनि थाखायनो जोंनि बे सावरायनो गोनां बे हाबाफारिया 6 खालाराव फैमाल जादों। अब्लाबो दिनै जोङो सावरायनायनि गेजेरजों बे डिसेम्बर दाननिनो 10 अक्ट'आव बे मोनसे जिल्लायावनो जेरै हमना ला कामरुप जिल्लानि रङिया कलेजाव बे हाबाफारिया जाफिनगोन। बेखायनो जोंनि बे गासै बर' सुबुं जथाय आफादनि जिल्लानि गासै मावथि लोगो नोंथांमोनखौ लोगोसेनो बर' बिमा गौतमनि गासै मावथि लोगो बिथांमोनखौ जों हांख्रायदों जाहाथे बै समाव बयबो फैनानै बाहागो लाफैयो आरो जोंनि माखासे साननाय हनाय थांखि नोजोरखौ लानानै जोङो गेबेङै सावरायो। बे बाथ्राखौ लानानै जोङो हांख्रायफिनदों। बेहाय गोबां बाथ्रा सावरायनाय जागोन। बर' सुबुं जथाय आफादा बुंनो थाङोब्ला बिटिआरनि बाहेराव बर' कालचार काउन्सिलनि हालामनि सिङाव जागोन आरो बिमा गौतम माखासे जागोन। बेखायनो बे गासै बाथ्राफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादा फोरमायफैगोन आरो बेहायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा फैगोन, खोरोमदाव औवारि बिथाङा फैगोन, गाहाय नेहाथारि कनिल बसुमतारीजों लोगोसेनो मेरुनि गासै मावथि बिथांमोना फैगोन आरो बेजों लोगोसेयैनो बर' कालचार काउन्सिलनि मानगोनां डेपुटि चिफ रमिया नार्जारीजों लोगोसेयैनो EM महिपाल बर' आरो दस्रा बर' बिथांमोनाबो फैगोन। बिदिनो गोबां जोंनि बारग'नाय दैदेनगिरिफोरा बेहाय फैनानै जोंनि माखासे मिजिं थांखिखौ जाफुंहैयो आरो बिदिनो जोंनि इयुन लामाखौ जाहाथे बिनि गेजेरजों लांनो हायो नामा बे गासै बिथिंखौ सावरायनाय जागोन। गोजोन्थों।